लोगोफोर मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जाबाय बड' सल' मेथाइ खननाय मिउजिक सिउजिक गैयालाफासिनो। मेथाइखौ आरो आंनो सुजुदों। मेथाइआ एसे आनकमननि। मेथाइआ बोरै जादों नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय मोजां जायोब्ला, आरो शेयार खालामनो हानाय बायदिब्ला शेयार खालामनानै होबानो जाबाय अननानै। मेथाइखौ आं खननोसै। सुबुङा थाजिम गोग्गो देहाजों थांना थानो गेलेनांगौ, बयबो गेलेनांगौ। सुबुङा थाजिम गोग्गो देहाजों थांना थानो गेलेनांगौ, बयबो गेलेनांगौ। दुलाराय बिटिआरनि बर' फिसाफोर, दुलाराय बिटिआरनि बर' फिसाफोर, दिनैनि बे समाव बयबो रंजादो, दिनैनि बे समाव बयबो रंजादो। ओंखारबो ओंखारबो बयबो ओंखारबो, ओंखारबो ओंखारबो बयबो ओंखारबो, ओंखारबो ओंखारबो थुलुंगा होनो दुलाराय बिटिआरखौ देरहाहोनो, दुलाराय बिटिआरखौ देरहाहोनो। बिमा बिफा फिसा फिसौ गेदेर उन्दै रायजो राजा बयबो, बिमा बिफा फिसा फिसौ गेदेर उन्दै रायजो राजा बयबो। ओंखारबो ओंखारबो हेफाजाब होफै, ओंखारबो ओंखारबो हेफाजाब होफै, दुलाराय बिटिआरनि बर' रायजोफोर, दुलाराय बिटिआरनि बर' रायजोफोर। सुबुङा थाजिम गोग्गो देहाजों थांना थानो गेलेनांगौ, बयबो गेलेनांगौ। सुबुङा थाजिम गोग्गो देहाजों थांना थानो
बुंनोसै मेथाइआ आंनो सुजुनाय। आं सानो जे मेथाइखौ जुदि मिउजिक होनानै मोजाङै खनोब्ला मेथाइआ जोबोर मोजां जागोन होनना आं सानो। आं बेखौ गेलेगिरिफोरखौ प्लेयारफोरखौ थुलुंगा होनायनि मेथाइ हिसाबै सुजुनाय जादों। आंनि नोजोराव दासिमबो इउटुब चेनेलानो जा बबेबा फिल्मावनो जा आरो अबेयावबा स्टेज प्रग्रामफोरावनो जा जायखिजाया आर्टिस्टफोरखौ दिनैसिमबो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनानै खननाय मेथाइखौ नुनो मोनाखै। बेनि अनगायैबो नुनो मोननाय जायो जे बांसिनानो मोजां मोननायनि मेथाइ बा सोरबा बिबाजैफोरखौ जंखायनानै खननाय मेथाइ, माब्लाबा आरो दुखुनि मेथाइ, माब्लाबा आरो रंजानायनि मेथाइ, बेबायदि गोबां मेथाइ नुनो मोनदों। नाथाय आङो गेलेनाय समाव गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनानै खननाय बर' मेथाइखौ नुनो मोनाखै। नै दाखालि बावैसो क'क्राझाराव बेसेबा गिदिर खेला जानानै थांबाय। बे खेलायाव गोबां मेथाइगिरिफोरा गोबां मेथाइ खनबाय, थेवबो गेलेनायनि मेथाइ हिसाबै खननायखौ नुवाखै। आरो लोगोसे जोबनायाव आं बुंनो सानो जे जोंनियाव जोबोर खम सानो ओइ गथ' उन्दैफोरखौ थुलुंगा होनानै खननाय मेथाइखौ एसेबां नुनो मोना। बेफोरखौबो खननो हायो, खननांगौ। जेनेबा उन्दै गथ'फोरा मिथिंगाखौ मोजां मोननानै खननाय आरो उन्दै गथ'फोरखौ बुरखायनानै खननाय, बेबायदि बिसोरनि जौगाफुनाय जिउआव जेनेबा बिसोरखौ थुलुंगा होनानै खननाय मेथाइफोरखौ नुनो मोनाखै। जोंनि बर' आर्टिस्टफोरा हाजासे बेबायदि मेथाइ गैयिखौ सुजुनानै खननायखौ आं गाहाम मोनो, बा आसा खालामो बिथांमोना खनगोन। बेनिखायनो आं सानबाय जे बेखौ मिउजिक लगायनानै खनोब्ला मोजां जागोन। आंनि बे गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनानै खननाय मेथाइखौ आंनि मेथाइ सुजुनानै आंनि देंखो होनायखौ जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना हाजासे लाइक खालामना हो आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामना हो आंनि चेनेलखौ। आरो लोगोसे शेयार खालामजानाय बायदि जुदि नोंथांमोना मोनदोंब्ला शेयार खालामनानैबो होदो अननानै। एसेनोसै, बयखौबो मोनाबिलिनि गोजोन हामग्लायनाय बावहरनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दिनै। गुड नाइट, शुभरात्रि, गोजोन मोनाबिलि।